Anaknya hinawan dong. Anaknya hinawan. Dari Iman. Hello everyone, welcome to back my YouTube channel. Selamat berkelumbay, kasih simbo, angni kasih kerbandipai. Kesan apa yang kau cakap mana je, selamat fading video ada jadi interesting ada jadi funny kalau misalnya mana teh funny jangan saya mentia. Mana na funny video kalau mana tak kau mini fagra lagi ni kadang tidak ya, ampai dah orang lagi mini fagra sih bang lagi ya. Anyway, lagi fail. So, tarmane नोंथांमोना भिडिअखौ जोबसिन नायलांबानो जाबाय tarmane आंनियाबो 1k साबस्क्राइबार जाबाय नङाना लोगोफोर माने फेमिलिया बांबाय आरो ओमफ्राय आंना फेमिलिया गोबांबाबो गासिबो फेमिलियानो माने आंनि सेस्लायाव थाया आरोना tarmane बेखौनो बुंनो नागिरदों जे माने आंना साबस्क्राइबारा 1k साबस्क्राइबारबाबो माने गासिबो 1k मानसिफोरा माने भिडिअखौ नाया आरोना माने बांसिनानो 50 60 40 बेफोरबायदि नायो आरोना माने बे 50 60 40 फ्रानो माने आंनि बांसिन आरोना माने आंनि संनाय आंनि खावनाय माने थिग सोलिनानै थायो आरोना माने आं सेस्लायावनो थायो आरोना बिसोर साब्रै बेखिनि 50 60 जना ओमफ्राय बाकी 500 600 700 800 900 बायदिसिनाफोराथ' मालाय गुबुन गुबुन थायो सोरबा थाइलेण्ड बेंगालर माद्रास ओइ कर्नाटकानो माबा केरेलानो माबा बायदि बायदि बेलेग-बेलेगाव थायो आरोना माने फेमिलि माने इसोर न'आव थाया आरोना बेफोरबायदि होननांसिगोन आरो मानोना 1kआबो नायजोबा नालाय बेखिनिखौसो नायोना बिसोरनि थाखाय बांसिन जोबोद थेंक इउ साबायखर थाबाय बेनिफ्राय आरो माने 1k साबस्क्राइब खालामनायफोरनिसिमबो माने गोजोन हामलायनाय जासिगोन थाबाय ना लोगोफोर बेनिफ्राय दा आं भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना ओमफ्राय आंनि केक खालामनो नागिरदों आरोना माने केक खालामनो नागिरदों 1k साबस्क्राइब जानायनि थेवबाबो एसे सिम्पोल गोजोननाय नालाय केकआबो देन्जार दाम गोसासो लोगोफोर माने वार्डआवनो गैया आरोना ओमफ्राय आङो माने हानो नागिरदों आरो जायखिजाया भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओरैबायदि आनलाखि जादों मिथिगौ ना लोगोफोर माने आं केकखौथ' मैया हरावनो हादोंना ओमफ्राय जाने आङो माने केकफोरखौ माने रेडि लानानै ओंखारबोबायमोन आरोना टेबोलाव जों जि जायगायाव केक हानो नागिरदों बेखिनि जायगायाव ओमफ्राय हानो होननानै ओंखारबोबाय माने मोनाबिलि जादोंलै मोनाबिलि माने खोमसिसो जाबायमोन आरो केमेराफोरावथ' आरो खोमसिखौ नुखायोना बांसिनानो बेनिफ्राय बिदिनो फटनो लाइना थांना ओमफ्राय लाइना थांना होननानै सेसखौथ' गैया लोगोफोर थारमाने ओमफ्राय गैया मबाइलथ' सुनांदो ओमफ्राय चार्ज लाइट सुनांदो माने खस्थ' मस्थ'यै भिडिअखौ लाबाय आरोना खोमसि खोमलावबाबो ओमफ्राय बेखिनियानो आरो ओमफ्राय आं केकखौ सोरसो जानो फैदों माने नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा नुगोन लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो दे बाय बाय Iman खाफालि नोंनि एपासावन दहायनो थानानै जाया माबा आंलास जागोन लाय फैनानै लाबोनबाबो बेखिनियाव सानजोंलाय थायना ओइ आंनि मबाइला इनो जाबाय जाना फै दुखुथिया आइ मोजां ना थुख्रांना ब्रातसखो लाबो एसे आजाम सेलिब्रेशन थानायावनो लाइना जोंखौ हेफाजाब होआ जाबायलै दुलां आंखौ नुजानो हेल' दिनै हारा रोंदों नामा हेल' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल लोगोफोर ओरैबायदि खाफाल बया लायनानै थांना होबाय हनै जों भिडिअ खालामनो नागिरबाय सार्चलाइटसो लानांबाय जोङो हनै माने आंना 1k साबस्क्राइबार थांबाय नालाय ओंखायनो आं दिनै फिसा गेदेर जोबोद गेदेर डेन्जारास वर्ल्डआवनो गैयै सेलेब्रेसन खालामनो नागिरदों आरो आंजों लोगोसे दङ नानिमोन दं बिदिनो आब'मोन दं लोगोफोरबो दं आरोना ओमफ्राय जोंनि इसे पार्टि आरोना ओमफ्राय लोगोफोरा केक हानोसै बेखौ हायदों दोन जायगायाबो बिराद माबा नालाय र' माबा मोनसे लायबावनांसिगोनसो आङो ना केक हानो थाखाय मैं गरीब हूँ जाबाय दे यासो दोनबावगोन जोंना केकआ बिराद गिदिर लोगोफोर ओपेनिं टाइम दुदु जाबाय बारो बिलुन वाव Tantana, our cake. Ay, nung boy. Apa mo nung cake. Pwede na yun. So, laga po lang na double interest na. Bikin cake ko po Manila badar na. So, nung tamang video ko na lang mo tada. Nandiyan ni hitara de. Hindi na kaya.
sabini dia lagi fora kekan asai mana ada congratulations 1 2 3 go congratulations mana Sesama अभी मजा आएगा ना Enggak angin sedako Pas di sana ngetruk punya sampai mata. Tangkis. Lihat apa dia kau Ope kena api banget bisa. Sabai, bagaimana bilang serius sama ada Hebatnya sedang ni tak. Oh, emang dia sedang ni Seru tuh kena nggak? Give me. Ay, neng tuh naik video lah nak kita. Nang kita tak kena ni. Dinwa. Ang, itu keren kan seru lah. कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है Okay. Congratulations Dura. Dia ni hana ni Dura. Oh, dia mbak. Jangan apa mini apa deh. Nggak. Thank you. Ang nabe hinawan do. Dari कैसा लगा मेरा मजाक Ang naman naman ikaw na ba? Lebar, mana? Ang double dong na. Berapa bang dah? Kita mana pergi homdan ni video kalamnya help ina, makai nang mabina. Kek dong nasi lagi fer, makai dikai ni ya. Dia nak face reveal kalam kan dah. Ini tu siapa ya? Kau sekolah mana sabai? Jangan lah. Lebar dong. Jadi kena bodoh. Nani belum saya nani jangan tu sah. Clips. Jeng na mana light room nang go bebastan cata dana ikan to dah jeng mana apa nak akhir na. Pasti enak lagi fer. Ampang anda bagi dia sini dia sini kang nang mana saya teng sana lagi fer. So lagi fer tu nak kaya ni apa dia sebai. Dah jeng ni sana. Ekdom ada gue yang punya sila kefer. Nebe break chair dah dengan saya. So baju dengan sila kefer. Nusur belum ada jadi video. Alas pera. Ay bukan ada. Nana, arai badi lagi kefer. Arai badi mau kau lain nana das pun nak baju kasri. Malah apa ikan hotan ikan. Dah nani cuma dia. Ini pun ikan. Ini saja kita sada. Pun ikan ramai mai ikan dah. So chúng ta lấy cái first time lên là chơi nó cứ bao trên đây này để kiếm cái dẻo à một cái bó nó mắt cái nó đâu người khác treo này đen cái rồi được không Nudo orang cakap dan muka yang di. so phải được khi mà mình muốn đang butuh đi xe nữa đó nó phải nhang vào đâu nãy này nữa ang abdi man bodo anda này được phật này xin kita salah đây nè Dalam dapat na. đây này that's yours Dah, babu. yes no aham nama Aham berai. tapi kia Aham berai sih babu. Oh. जोंनि बायदि खुसि इन्टारेस्ट खालामग्रा सोर दं रावबो गैया आरो जोंहानि टेक्लि सासे थाबावनांगौमोन जों सालोंसै दे Ini bol macam mana? Baik itu Pizza deh buat dia Sao suka selain thằng này ấy Benda benda ada tadi pung baba melasin lagi baba Dah lah, tak kembang. Kenapa rasa tak dengan? dengan mana baba यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मेरे को भी हो रहा है